नोंखौ सिखा लानाङा होनखायाखैमोन हा हा सिखा लानाङा होनदोंना होनाखैमोन नोंखौ बोरलाय देखायलाय बोरलाय बेसे गिदिर बोखोबोलाय आयै थैखासिगोनलै गैला थैयानो गलांजोब्बाय अबाव बौखो ओरैनो गाबलाबायो हौवा गथ'आनो बेखौनो एसेखौनो गाबबाय अहा नुवानो माथो इसोर भगबान मा एसे आदोर मालाहाय बिदिजों बोरै जानांगौ सिखा लानाङा दासो होनखाबाय आं थाइबें खर' दानखावनो बियो साला गैयानो माथो फिसा गैलानो नुवासैनो अबाव दे ओरैनो इसे आरो बोरो नायलाय दालिजों हनै माबायदि जाखोर जुखोर बे जिया लामहैथां मामि बोरो बिमाया बेसे बुरजा जि सुखो दिनै अनला नारजि नै गथ'नाबो ललिपप दंलायो आइया sama बांद्राय बेलै जागोन बाबा गथ'आ माथो लेमलांखो जानानै लाग्रोनोसै बानलुखौ एसेल' होदों नालाय ओमफ्राय बिसोर जानो हानाय नङा बे थोरसि फिसाफोरनि बिगोमाफ्रा बेखायनो बानलु बरफसे लाबाय आरो दाख्लै न'आव लाबोनायखौ खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअ'खौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओरैनो टाइम पास मा खालामनो मा खालामा ओमफ्राय नायलाय लोगोफोर जि बुरजा जि ओंखारबाय आरोना मालाबाबो सुफेदथारि बायदि ओंखारबाय सुवानो दां होननाय बायदिसो आरो ओमफ्राय दैयाबो बिदिनो फाल्थु जागासिनो आरोना माबा एखमबा बेलासियाव फैयो एखमबा फैयानो बिदि जागासिनो आरो दासान्दि मोनायावसो फैगासिनोलाय ओरैबा ओरै जागासिनो मेलेरिया जानाय बायदि आरोना ओमफ्राय जोमग्राफोरखौबो सुबाय नालाय जिया बुरजा ओंखारबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय सानसे सुवाबानोथ' फेरले फेथे बिराद थाखायो जियाथ' गैला आरो जे खेबसे सुवाबाथाय गैखाला जाबजोब्बाय आरोना थ' साब्रै गाहामनि जि जायो नालाय ओमफ्राय बेफोरबायदि बेडशिट आरि सुबा बिदिनो सुवाखै बायदि ओंखारो आरोना नैबेलाय मानसि गिदिरफोरनाबो फेरले फेथे ओंखारबाय थायो ओमफ्राय जोमग्राफोरखौ सुनायखाय एसे बुरजा जाबाय आरोना दिनै थ' लोगोफोर बयस होबाय नालाय बिदिनो जायो नङा होमबा सादा सिदा होनोबो लुबैयो नोंथांमोनजों एसे एनै रायज्लायनो लुबैयो ना लोगोफोर जाबाबो जायाबाबो हिन्जावफोरनि खामानिखौथ' नुवा बहा खामानि बेफोरबायदि खिन्थु फेरलेब फेथेब फिसा फेनला ओंखारबाय थायो आरोना मावनो होनबा मावनो मोना दांनो होनबा दांनो मोना बिदिनो जायो आरोना लोगोफोर Baba haybai anne baba anne haybai आखोलै खानो नांखाया दे नोङो दामजागोन र' आइजोनो खानाङा गारहर नार्सारियाव थांनायखौ अहाया आरो सिङाव होदेरबावबाय आरो आंना लोगोफोर नै बेफोरखौनो जि मोजां नुदोंमोन ओमफ्राय आङो स्क्रिनशट लानानै एसे होदेरबावबाय आरोना लोगोफोर आरोबाव थाबावथोंसै होननानै लब बिराद लब आं लोगोफोर अयथासार आरोना
थ' लोगोफोर नै लामायावनो ना बाजारबो मोनखायोमोन नालाय ना लानानै फैफाखाबाय आरो बेफोरो 700 800 ओमफ्राय नैबे गुफुराथ' 900 गाहामनो आरो केजि ओमफ्राय जोंहा नैबे नाथुरखौ लाबाय आरो ना लोगोफोर बेफोर लैथोनि ना बेफोरखौ जाफेराखै जोंहा माखौबा जाफेरबाय आरोना लानानै फैबाय ओमफ्राय नायदो लोगोफोर पानिपुरि बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मोनजासिगोनलाय आरोना मालाबा फानफैयोमोन गाहायावबो दाना फैथारला आरो होदो आरो ने गासिबो एखे जासिगोन बे बानलु गैखाया ना मामि बैलाय टिका टिकिया बैसो बे बानलु गोसा बे गोदै खेरा गैया दोननायालाय ओइ आगैनो दोना आगैया मिथिया आगैनो बन्द' खालामसै मा सामस आखाइ गैया नामा लोगोफोर आंनि बोराया सामसजों जायोना आरोना पानिपुरिखौ मिनिनानै थैगोन सामस बिलायथारदोंमोन सोर सामसजों जायो दे पानिपुरिखौ नङा होमबा लोगोफोर मानो होजोबखो आं जानो हागोन जानो हायो दे गथ' मानसि बेखायनोथ' जानो हायो दे माबाखौबा जानो हायो बेसेबां बुरजा होदों मिथा बे गोदै खोबथा मिथा जाबाय ब्रा बे गखौ जादो माबा खालामसै खौना बन्द' खालामसै र' Belum juga. Masuk enggak? Ya pergi sana ya. Ya pergi sana. Sana. Besok kita beli free orang. Apa beli? Orang. Besok kan belum. निफ्राय फैनानै दुमफ्ला उन्दुबाय लामायावनो फैदो आइसोना जानोसै माबा माबि सिखारदो फै लोखा आइसोना आंनो फैदो दख्ला जानोसै फै फैदो दख्ला जानोसै फैदो सिखारदो दख्ला जादोबा जादो आयो फोजा जाबाय दा मोनायाव उन्दुगोन दे बाथे सोना ओं होनलायबाय ने ओं एसे मिनिदो एसे मिनिबाय गैला फोजा जाबाय दा मोनायाव उन्दुनाय नङा ना एबा बोखांनानै लाबोजाबाय ओमफ्राय होमबाबो गाबा आरो जोंना माने लगे लगे जाग्रा होबा गथ'फ्रा बेरे दा ओमफ्राय जार्जिबो थाखायो ओमफ्राय जोंना बिदि गाबफेरा आरोना बोखांजाबाबो मा खालामदों गथ'आ नै सुम्बुकजों इयो लहानि नालाय जि मोजां खालामनानै लाखाबाय नै मालाय सुम्बुकखौ सैथानफ्रा दानि जुगनि गथ'फ्रा सुम्बुक ओरै सिथाबबाय ओमफ्राय नै दासो नुनानै थांबाय बिफायाबो बा आइ गोसाबोबाथ' बिदि जाखागोन ना दे खालामफिन ओमफ्राय नैबेखौ लाबोदों आरो ना 50 थाखानि लोगोफोर थिगानो मोनदों आङो एफा गिदिर मोनदों 50 थाखानि नङा होमबा ओमफ्राय नैबे बगनभिलिया जेनेबा देसि आरो बे जानला मोनला लामाफ्राव थाग्रायानो बेबो 50 थाखानि ओमफ्राय नैबेखौ 150 होनदोंमोन ओमफ्राय उनाव 130 थाखा ना 100नि लाबोखो आं मिथियासै आरोना ओमफ्राय गामला 6खान लाबोबाय लोगोफोर बे गिदिर गंनै बे एसे मिडियाम गंनै ओमफ्राय फिसा गंनै आरोना थिगानो गिदिरबो नङा बांद्राय गिदिरद्रायबो नङा बांद्राय फिसाद्रायबो नङा आरोना ओमफ्राय बेखिनिल' लाबोदों आरोना लोगोफोर आहा लांलाय लाबोलायाव उसुबिदा जायो नालाय बेखायनो एसे लुबैगानो आन्थाल' लाबोबाय आरो ओमफ्राय नैबे हासारखौ लाबोदों एसे एनै नांगौ नालाय थ' लाबोबाय आरोना लोगोफोर
ओमफ्राय लामायाव नैबेखौ फाननाय नुदोंमोन आरोना ओमफ्राय बेसेबां दाम होनबाय 900 थाखा होनबाय लोगोफोर ओमफ्राय 900 थाखा होनबाय नालाय ओरैनो 300 होफ्राबाय आरोना ओमफ्राय हरबायहाय लोगोफोर बहिनि जायाखैनो नायलाय गिदिरथार गोलावथार गुवारथार आरोना ओमफ्राय कालारासो एसे बोरैबा गोजाजा जाबाय ओमफ्राय नै बेसे गुवार बेसे गिदिर 300 थाखानि बहिनि जायैखाय मोनफ्रांलायबाय आरोना बेखौबो बोरैबा बहिनि जायैयावल' मोनफ्रांबाय थायो आरो बेलासिलायबाय नङा होमबा 4थासो जादोंमोनदां लोगोफोर ओमफ्राय मोनफ्रांबाय आरो जोंहा बोरैबा टाक्कि टुक्कि थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै सादा सिदा जेबो गैया होनोबो बोरैबा मोनलायलाङो थ' नोंथांमोना बेखौनो नायसाबबायबाय बिनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाय बाय